14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव बिफां फुलि गायदों। आसाम सरकारा रायजोआव 1 कौटि बिफां फुलि गायनायनि थांखिजों अमृत वृक्ष आन्दोलन मुङै बिफां फुलि गायनायनि मोनसे जांख्रिथाय हाबाफारि जागायदों। बे हाबाफारिनि गेजेरजों रायजोआव 1 कौटि बिफां गायनायखौ जाफुंसार खालामनो थाखाय दासान्दि रायजो नाङै बिफां फुलि गायनाय हाबाफारिया मुखुबै सोलिगासिनो। बेबायदिनो दिनै रायजो सरकारनि बिथोन बायदियै बड'लेण्ड एकाडेमि फरायसालियावबो बिफां गायनाय हाबाफारि खुंनाय जायो। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं बड'लेण्ड एकाडेमियाव 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि बानजायनायाव बिफां फुलि गायनाय हाबाफारियाव 14 नं चिरां दुवार ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मुसाहारिया बाहागो लायो। मोनसे गोथार हाबाफारि जोङो लाखांबाय। बे गोथार हाबाफारियानो जाहैबाय जोंहा दिनै भारतनि जे गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि जोनोम सान, लोगोसे दिनैहाय जे 17 सेप्तेम्बर जे गोथार बिश्वकर्मा सान, लोगोसेयैनो जोंहा आसामाव 1 कौटि बिफां गायनाय जे हाबाफारि, बे हाबाफारिखौ बिथोन हरनाय लेखा जोङो 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि जानानै, लोगोसे जोङो नैबे बड'लेण्ड एकाडेमिनि फरायसालि सामलाय आफादनि जानानै दिनै जोङो बड'लेण्ड एकाडेमियाव जोङो मोनसे बिफां गायनाय हाबाफारि बेखौ जों मावफुंबाय। आरो बे बिफां गायनायनि गुबै थांखि आरो नोजोरानो बेनो जागोन जे जोंहा दा आथिखालाव जोंनि परिबेस जे जोंनि बारहावा बेयो खोब गुबुंले जानानै दङ। दा बेखौ साब सिखोन लाखिफिननांगौनि नोजोरजों, दा बेखौ गोथारै लाखिफिननांगौनि नोजोरजों आरो जोंनि दंफां लाइफांजों जे मानसिनि गोथौ जे सोमोन्दो, बे सोमोन्दोआ दिनै बायस्रानो थांगासिनो दङ। दिनै जोङो गोबां दंफां लाइफां दानस्रांनानै जोंनि प्रिथिबिया गोबां दुंखावनाय थासारि, बे थासारिजों जों मोगा मोगि जागासिनो दङ। आरो जोंनि बे दंफां गायनायनि गेजेरजों जाहाथे जों फैबाय थानाय जोंनि इयुन संसाराव जाहाथे जोङो गोलाव सम जों थांनानै थानो हानायनि जे राहा, बे राहाखौ निस्सय जोंहा जोंनि मुलुगनि सुबुंफ्रा बिनि सायाव निस्सय मिथिनांगौ दङ। आरो बेखौ जोङो दंफां गायनानै जोङो इयुनाव जाहाथे जोंनि मोजां थासारि बेखिनिखौ जों लाबोनांगोन। आरो बिनि गेजेरजोंनो जों दिनैहाय मोनसे आन्दलन जे जोंहा आसामाव मोनसे दंफां गायनायनि जे आन्दलन बे सोलिगासिनो दङ। बे आन्दलननि गेजेरजोंनो थांनाय समावहाय आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि गेजेरजों जाहा भैरबकुन्द'आव 10 लाख दंफां फुलि गायनाय बे हाबाफारियाबो निस्सय जाखांबाय। आरो दिनैहाय आसामनि सरकारनि जे बिथोन बायदियै दिनै सारा आसाम आरो सारा बिटिआरआव दिनै 1 कौटि दंफां गायनायनि जे हाबाफारि, बे हाबाफारिया निस्सय जोंहा गुबुन गुबुन फसंथानाव बेयो सोलिगासिनो दङ। आं मिजिं खालामगोन बे दंफांखौ जाहाथे गायनानैल' ओरैनो थाया, साफ्रोमबो बिनि गुबै दायित्वखौ निस्सय मावनांगोन आरो बेखौ फोथांनायनि जे गुबै राहा लामा बेखौ निस्सय लानांगोन। जेब्लासिम जों फोथांनो हाया बे समसिम निस्सय जोङो बे दंफांखौ जाहाथे फोथांनायनि पलिसि लानांगोन, जोथोन लानांगोन। जेरैबायदि जों सासे गथ'खौ जेरैबायदि जोथोन लानांगौ, थिग बेबादिनो जोङो दंफांखौ गायनानै बेबादि जोङो निस्सय जोङो जोथोन लानांगोन। बेखौ जों हासार होनांगोन, दै होनांगोन आरो जेवरा दुमनानै दोननांगोन। आरो बेनि गेजेरजोंनो जोङो फैबाय थानाय समाव बे दंफांनि गेजेरजों निस्सय जोङो मोनसे मुलाम्फा जागोन, आं बेखौ मिजिं खालामो। गोजोनथाव खौरां, आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु। 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि जेटी र'ड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन। भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा, एसिस्टेंट नर्सिं, फर्स्ट एड पेशेंट केयर, डायलिसिस टेक्निशियन, OT टेक्निशियन, फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 1 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन, रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन। बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन।
गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन।